सबाय बिमाखौ खननो थाखाय खावलायदों। सबाय बिमा मायाव सबाय बिमामोनलाय हा मायाव सबाय बिमा एसे खोन्थादे गन्थङाव सिख्लाफोरनो मायाव सबाय बिमामोनथाय गन्थङाव आंहाबो एसे दङ गन्थङाव सबाय बिमा नाथाय जेरैबायदि मेथाइयाव बाख्नायनाय दङ आंखौ रावबो खिन्थु बाख्नायफेराखै खिन्थु मादैमोन गन्थङाव सबाय बिमा होननानै बुंदों आंहाबो दङ सबाय बिमा खिन्थु रावबो बिदि बाख्नायफेराखै खिन्थु सेंग्राफोर किन्तु नोंथांमोना आंजों लोगोसे रोजाबफानो किन्तु मोसानायजों लोगोसे जागोन ना मादै आब' आरो बेवहाय आङो नैबे मेथाइखौ खननानै आं जोंनि बेवहाय बिनानाव सासे फैनानै दंफैयो नोंथांमोननि जायगानिनो अनजालि बाग्लारि बिनानाव बिथाङाबो जोबोद मोजां मेथाइ खनो बिथाङा नोंथांमोननि गेजेराव दोंसे मेथाइ खनगोन दे